दा बिथां दिलीप सयकिया बिथाङा जेखौ बुंदों बियो कुनु ट्राइबेल बेलेन्ड ब्लकआव कुनु बायह्रानिफ्राय मानसि फैनो हाया आरो 10थि शेड्युल एरियायावबो बायह्रानिफ्राय फैनो हाया बेखिनि हेलौ मानगोना रायजो राजा आरो लोगो नोंथांमोन दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय जोंहा बे साननैसोनि गेजेराव बिजेपिनि दिलीप सयकियानि बुंनाय बाथ्रानि सायाव जोंहा आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि आरो बर' हारिनि दैदेनगिरि बिस्वजित दैमारी सारा रोखा रोखायै जोंनो बाथ्रा बुंफ्रुनानै होदों जे दिलीप सयकिया बिथांनि बुंनाय बाथ्रानि सायाव जोंहा आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारी सारा रोखा रोखा जोंनो बाथ्राखौ फुवारनानै बुंफ्रुनानै होदों आरो बिस्वजित दैमारी सारा मा बाथ्रा बुंलांखो स' नोंथांमोना फारसेनिफ्राय खोनासंलां आरो लोगोसे नायनानै नोंथांमोना जोबनायाव कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय। थारैनो बिस्वजित दैमारी सारनि बुंनाय बिबुंथिया जोंनि बर' रायजो राजाफोरनि थाखाय बेसेबां गनायजाथाव आरो बेसेबां बाख्नायजाथाव स' नोंथांमोना बेखौ सायख'नानै स्टेप बाय स्टेप कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय। जे नोंथांमोननि कमेन्टखौ फरायनानै फैबाय थानाय बिटिसि इलेक्सनाव जों रायजो राजाफ्रा बुजिलायनानै सोरबायदि केन्डिडेटनो जोङो भटखौ होयोब्ला जोंनि बे बिटिसिआव जौगानाय फैगोन आरो सोरबायदि दैदेनगिरिफोरनो भटखौ होनांगौ बेखौ जों नोंथांमोननि कमेन्टनि गेजेरजों बुजिनो हागोन। अब्ला रायजोफोर स' नोंथांमोना बिस्वजित दैमारी सारनि बुंनाय बिबुंथिखौ स्क्रिनाव नायदो। दा बिथां दिलीप सयकिया बिथाङा जेखौ बुंदों बियो कुनु ट्राइबेल बेलेन्ड ब्लकआव कुनु बायह्रानिफ्राय मानसि फैनो हाया आरो 10थि शेड्युल एरियायावबो बायह्रानिफ्राय फैनो हाया बेखिनि एरियाखौ मोनसे रेस्ट्रिक्टेड एरिया हिसाबै संबिजिरनि गेजेरजों दानानै होनाय जादों आरोखि बे बेलायाव। दा बिथाङा निसय बुंसनदों आं दाबो मोजाङै मिथिया बिथांखौ लोगोबो मोनथ'वाखै बिथांखौ आंबो खबर हरदों इनडाइरेक्टलि जे बेयाव बिथांनि जिथु बुंनाय बे बुंनाया एसे माने माबा जादों मा होनो मानसिफोरखौ माने गोनो गोथोआव खोख्लैदों नङा बेवहायथ' बिथाङा जि बुंदों बे बाथ्राया बेथ' जेन'बा आथिखालनि आयेन मथे जाया आरो बे बेलायाव बिथाङा माखौ साननानै बुंखो आं सानो बबावबा एसे बिथांनि जिथु कनसेप्सन बे मायावबा बिथाङा बोरैबा बुंफ्लांदों ना मोनसेयाव बुंदों जायखिजाया बेखौथ' आं बुंनो हाला अदेबानि 6 शेड्युल एरियायाव बायह्रानिफ्राय रावबो माने हा हु बेबायदि बायफैनानै जुगामि बेवहाय बिनि थागिबि जानो हाया बे दानि माने जिथु संबिजिदारि माने बाथ्रा आरो माने बे बेलायाव दा मोनसे बाथ्रा सोलिबाय थानाया जाहैबाय बिटिसिआव हा हुखौ लानानै बेवहाय मोननै आयेन पेरेलेलि सोलिदों ट्राइबेल बेलेन्ड ब्लक आरो मोनसेया जाहैबाय बिटिसि हिसाबै गोदानै ट्राइबेलफोरनि थाखाय मोनसे हानि मोनथाय जेराव सासेबो ट्राइबेल मानसिनि हाखौ गुबुन ट्राइबेल नङै मानसिनो ट्रेन्सफार होनो हाया माने रावनोबो होनो हाया माने फाननो हाया बा बायनो मोना होननानै जों जेखौ बुंबाय थायो आरोखि मोनसेया जाहैबाय जेनेरेलफ्रा जायफ्रा ट्राइबेल नङा बिसोर गावसोरनि गेजेराव हाखौ फाननो आरो बायनो हायो बेवहाय जेबो गैया आरो मोनसेया जाहैबाय ट्राइबेल बेलेन्ड ब्लकआव बेवहाय ट्राइबेल बेलेन्ड ब्लकनि बायह्रानि माने ट्राइबेल नङै सुबुंफ्रा ट्राइबेल बेलेन्ड ब्लकनि सिंनि हाखौ बायनो हाया बे बिटिसि सिङाव दा बे मोननैबो आयेना जानानै दं दा बेफोरखौ मावनो थांनायाव गोबां खेलि मेलि बायदिसिना जागासिनो दं जिहेतु गोदान बिटिसि खुंथाया आरोखि बेखौ लानाय बेफोरखौ लानानै बे बाथ्राफ्रा बारे बारे सिखारलायबाय थानायाव बायदिसिना बाथ्रा बिदिनो बुंलायबाय थानाय जादों जे बिटिसिनि नोगोरारि हिसाबै 2003 मायथाइयाव गोरोबथा बायदियै 2003 मायथाइयाव जायफ्रा दं मायथाइसिम बे मानसिफ्रा बिटिसिनि नोगोरारि आरो नोगोरारि हिसाबै बिस्रा बयहाबो हा हुनि मोनथाय दङ दा बेफोरखौ लानानै खोथाफ्रा सोलिलायबाय थादों आरोखि दा बिथां दिलीप सयकिया बिथाङा जेखौ बुंदों बियो कुनु ट्राइबेल बेलेन्ड ब्लकआव कुनु बायह्रानिफ्राय मानसि फैनो हाया आरो 10थि शेड्युल एरियायावबो बायह्रानिफ्राय फैनो हाया बेखिनि एरियाखौ मोनसे रेस्ट्रिक्टेड एरिया हिसाबै संबिजिरनि गेजेरजों दानानै होनाय जादों आरोखि बे बेलायाव दा बिथाङा निसय बुंसनदों आं दाबो मोजाङै मिथिया बिथांखौ लोगोबो मोनथ'वाखै बिथांखौ आंबो खबर हरदों इनडाइरेक्टलि जे बेयाव बिथांनि जिथु बुंनाय बे बुंनाया एसे माने माबा जादों मा होनो मानसिफोरखौ माने गोनो गोथोआव खोख्लैदों बिसायख'थिनि समा जिहेतु गोबाव गैला माने दा आगष्ट दाननि 20निफ्राय 25 अक्ट'नि गेजेरावनो माने नटिफिकेसनखौ जागोन होनदों आरो कड अफ कन्डाक्टआ जासिगोन आरो बेनिफ्रायथ' बिसायख'थिनि फ्राय 20 सेप्तेम्बरनि गेजेरावनो भटखौ जागोन होननानै बुंदों ओंखायनो सम गैला खारन 40टा समस्ति
तो 40टा समष्टियाव जिहेतु गासैयावबो चिफ मिनिस्टारा गिदिंनांगौ बा बिटिसिनि सिएमआ गिदिंनांगौ बा जायखि दोलोनि दैदेनगिरियानो जा 40टा समष्टियावबो थांनांगौ नालाय ओंखायनो दानिफ्रायनो बयबो माने मुखुबै नांस्ताबदों आरो बे सायख'थियानो बयनिख्रुइबो राजखान्थि दोलोफोरनि थाखाय माने देरसिन हाबाफारि ओंखायनो बे हिसाबै बयबो बेवहाय माने गोसो होनानै खामानि मावगासिनो दङ रायजो राजाफ्रा दा सानबोगासिनो दङ जे जोङो बे बिटिसिनि बिसायख'थिया माबायदि जागोन आरो जों सोरनो भट होनाया मोजां अब्ला मानगोना रायजो राजा लोगो नोंथांमोनाथ' थारैनो नुखाबाय बुजिखाबाय खोनाखाबाय नङा होनब्ला बिस्वजित दैमारी सारा मा बुंलांखो स' नोंथांमोना बिस्वजित दैमारी सारनि बागै नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय आरो दिलीप सयकिया बिथांनि बुंनाय बाथ्राया जोंनि थाखाय गनायजाथाव नङा बेखौबो नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर स' रायजोफोर आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक आरो लोगोसे चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय रायजो राजा लोगो नोंथांमोन